BBC खुलुमबाय रादाबखौ फरायदों हेमन्त बसुमतारी रादाबनि आयदाया जाबाय बड'लेण्डनि राजखान्थि फोथाराव बड'लेण्डनि राजखान्थि फोथाराव नुजानाय जेंना होननानै बुङोब्ला दिनैनि समाव नैबेखौसो बुंगोन दि आथिखालाव बड'लेण्डनि खुंथाय गोहोआ गुबुननि आखायाव थांबाय होननानै बेनि रायजोफोरा गोबां दुखु मोननायखौ फोरमायसोलायदों मानोना बे खुंथाय गोहोखौ बर'फ्रादि ओरैनो मोनाखैमोन बेखौ जों बयबो मिथिगौ बेसेबांबा जुजिनांनायनि गेजेरजोंसो मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों बे बिटिसि खुंथाय गोहोखौ जों मोननाय जादों बेनिखायनो बयबो बर' सुबुंफोरनि गोसोआव मोनसे लुबैनायखौ रोखा नुनो मोननाय जादोंदि बेनो जाबाय बिटिसि खुंथाय गोहोनि मासियाव बर' सुबुं एबा जायगानि समाज सिबियारि सानसुमै आरो बारग' खुंगिरि MLA MP EM MCLA जायफोर आथिखाल बिजाथि नङै बिथांमोननि मोनसे मावफुं आफाद दाथ'नायजों खुंथाय गोहोखौ बिटिएडिनिनो थागिरिफोरनि लुबैनायजों गुरै गोरलै गोदोसोनाय ट्राइबेल हारिखौ जौगाहोनो गोजोनै बेंनायनि राहा खालामनाय जाथों बे जादों रायजोफोरनि लुबैनाय बाथ्रा आरो जोंनि सिगाङाव बुंनाय नाथाय बेयो जोंनि बुंनाय बाथ्रा नङा नाथाय आसामनि मानिनां रायजो बेंगिरि जगदीश मुखिया बिथाङा बेबायदि खालामनाय जायाखै मख'नांगोनदि बिटिसिनि खुंथाय गोहोनि मावसुमा 2020 मायथाइनि 27 एप्रिल खालाराव जोबनानै थाङो अदेबानि खुंथाय गोहोआव मख'जानाय समसिम मानिनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF सरकार दंमोन बेखिनियावनो मख'नांगोनदि खुंथाय खान्थिनि बिसायख'थि नेम बादियै बिटिसि सरकार आरो फिन दाफिननांगौनि समनि थाखाय हाग्रामा महिलारिनि खुंथाय गोहोनि मावसुमा जोबनायनि लामायाव फैनायलाय बिसायख'थि आय'गा भट गेलेनाय हाबाफारिखौ फारियै नैबेबायदि फोसावनाय जादोंमोन 4 एप्रिल खालि भट होनाय 8 एप्रिल खालि भट साननाय आरो 11 निफ्राय 22 एप्रिल खालिनि सिगां गेजेर समसिमाव सरकार दानाय हाबाफारिया जानांगौमोन नाथाय दुलाराय बुहुमाव कर'ना भाइरास COVID-19 नि साग्लोबनाय खैफोद जाहोन फैनायनि थाखाय बिसायख'थि आय'गा बिसायख'थि खुंनो गोनां हाबाफारिखौ जेबो थि सम होआलासिनो बोखांफिननानै दिनैसिम फिन थि सम फोसावफिननाय नुनो मोननाय जायाखै नाथाय 22 एप्रिल सौफैनाय लोगो लोगोनो आसामनि रायजो बेंगिरि मानिनां जगदीश मुखिया बिथाङा बिटिसिनि खुंथाय गोहोखौ गावनि आखायाव लांना गावनि जानानै खुंनो प्रसासक हिसाबै IAS राजेश प्रसाद आरो P सेक्रेटारि हिसाबै सिद्धार्थ सिंह बिथांमोननो सरकारारि फोसावनायनि गेजेरजों बिबान होनाय जाबाय दा फोरमायनो गोनां बाथ्राया बेनोदि आसाम आरो बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय BPF हान्जानिफ्राय रायजो बेंगिरिया गावनि आखायाव खुंथाय गोहोखौ लांनायखौ गनायथाव जायाखै होननानै बुंनाय नुनो मोननाय जादों मानोना गोहोआव थाखानाय केबिनेट काउन्सिलनिफ्राय थाखानाय बिटिसि मावफुं आफादखौनो संबिजितनि दफायाव थाखानाय खान्थि बायदियै 6 दाननि थाखाय बारायदेरनो रायजो बेंगिरिनिसिम गिबि मन्थ्रिनि जोहै खावलायनाय जादोंमोन अब्लाबो नाथाय रायजो बेंगिरिखौ जेबो खेरखेरायनाय नुनो मोननाय जायाखै होननानै BPFनिफ्राय बुंनाय जादों नाथाय बाथ्राया साननो गोनां गोजौनि BJPआ गाहाय थाखोनि BJPनि साननाय हनाय आरो मावनो लानाय थांखिनि लामाजों खारहोग्रादि नङा बेफोरनो फोरमान होननानै सानसुमैफ्रा बुंसोलायदों आरो ओरैनोब्लाबो BJP हान्जाया हालामारि जेंनाखौ जेबो गोनांथि होखाया होननानैबो आराव जानायखौ मिथिनो मोननाय जादों बेनिखायनो बर'फ्रा बेनि सायाव बांसिन साननांगौ दं होननानै साननाया जोबोर गोनांथि दं मानोना आथिखाल बड'लेण्डनि राजखान्थि फोथाराव नुजाथिनाय जेंनाया हालामारि जेंना बेनिखायनो BJPनि खाथियाव बेनि जेबो गोनांथि थाया बायदि मोनदाङो नाथाय नैबे फंसे बाथ्राया रोखादि देग्लायनि बे खेबाव राजखान्थिनि जेनिफ्राय बारग'नो नाजायाबालासिनो राजखान्थि गोहोखौ मोननो थाखायल' नांथाबलायबाय थानायल' जुदि जायो अब्लानिया बर'फोरनि हालामारि गोनांथि गोनां जेंना सुस्रांनायनि थाखाय खौसेथिनि गोहोआव गंसे बायफ्लेनाय आयनानि महर लानायानो गोबाव सम थाबाय थागोन बादियै जोंनिफ्राय मोनदाङो।
एसेनोसै गोजोन्थों अनिक BBC। अनिक BBC